खायनो हायलाम सब आनि ब्लग दिनै खां स्कुल थानाय तामनि हमके 2012 नि सिमी 2017 जरा जे माइदिं पास नि तंगाय राव बर किसा रांरं माना नि खनाव गां आपन कागज मानो ना बागै थानाय इनके नरक बर्दरि सिनियम 2012 नि सिमी 2017 जरा माइदिं पास नि तंगाय राव नरक कागज मारो दि जा स्कुल थांगै जासे खायनाय दि नरक माना ना आसा खालायो किताब खां थानाय नरंनाय दंदि जों ताबो खनक नि अंखका इको नायदिनो र अब सिन पारानि दामा अब दुगान सिन पारानि ताबो खाय इको नाय दंदिनो र आं किनारो को साजरा तैता ताबो के स्कुल सकपेखा इको बखान दलक इको नाय दंदिनो र थांङै दं ताबो अराय गां गय थाङो इकब किसिनि स्कुल आग्यां परिबनि क्लास 9 नि 12 जरा परीक्षा इको चौधरी बारी गर्ल्स हाई सेकेंडरी स्कुल सेजना ब्लाइ माखि सिजे गया इको अब के स्कुल हाबसिनाय स्कुल हाबदों आं ताबो के जमा बोरै बेबिखा खजां आं स्कुलनि ताबो किसा बाजाराव हामना हानाय दङ नायदिनो र बाजाराव फायजाका कागज मारो दै फायमानि नायदि इको सामानि पाइगेना ताबो Buku ba? Ini banyak nih yang ketang itu jalan ke kazak na ngaji. Hade. Obo ketolane mang pilih. Tolaw kamu keteng rok falo. Srenia bazar obo keiko. Yang kan asam alat buat taman main road. Go. Nang no kosya pati dok ini belan yang lengka ini blog asal sarana norok ani blog no jajagi dongke like comment share and subscribe kanya tak blog di hambai